संगीता बर'आ केन्सार बेरामाव गोग्लैनानै दङ। रांखावरिनि आंखालाव थोजासे फाहामथाय होबोनो हायाखै संगीता बर'खौ। बजालि जिल्लानि सिङाव थानाय बरमासारि गारा दरा गामिनि धीरेन बर' आरो मानेश्वरी बर'नि देरसिन फिसाजो 20 बोसोर बैसोनि संगीता बर'आ गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामाव गोग्लैनानै दङ। गोबां देहा फाहामसालियाव फाहामथाय होबोदोंब्लाबो दासिम मोजाङाव फैयाखै संगीता बर'नि देहाया। बेरामजों भुगिनांनाय संगीतानि बिमाया फोरमायनाय बायदिब्ला फिसाजोनि बेरामाव गोग्लैजेननायनिफ्राय दासिम 9 दानाव हाबबाय। बेरामखौ फाहामनो थाखाय देहा फाहामसालियाव फाहामथाय होबोनायाव न'नि गायग्रा हा, मोसौ, बोरमाफोरखौबो फानजोबनो गोनां जाबोबाय। संगीता बर'नि देहा फाहामथायनि थाखाय बे समाव गोबां रांनि गोनांथि जानानै फैदों। बेनिखायनो संगीता बर'नि बिमा-बिफाया फिसाजोखौ मोजां रोखोमनि फाहामथाय होनायनि थाखाय सरकारनिफ्राय अनसुंथाय हास्थायदों। अनफावरि गोसोनि सुबुंफोरनिफ्राय रांखान्थि अनसुंथाय मोननो हास्थायदों। सोरबाफोर अनफावरि गोसोनि सुबुंफोरा रांखान्थि अनसुंथाय हरनो गोसो जादोंब्ला स्क्रिनाव होनाय बेंक एकाउन्टनि गेजेरजों हरनो हागोन। एकाउन्ट नं 371644053116 IESC कड SBI N 0013448। आंहा फिसा हिन्जाव संगीता बर' सासेल' फिसा हिन्जाव, नाथाय केन्सार बेमाराव गोलैना दं। नाथाय बेमार गोलैना 8 माह 9 माह जाबाय, सलायबाय दङ दा। 8 माह 9 माह सलायबाय दं। 8 माह राहा लादोंना लायाखै मेडिकेलाव? लादो, माबा नायबाय दं, सिकित्सा खालामबाय दङ। बबे मेडिकेलाव लांदोंमोन? बरुवा केन्सार मेडिकेलाव। नाथाय केन्सार जादो फिसा हिन्जाव संगीता बर'आ। नाथाय थाखा फैसा हा हु फाननानै नायबाय आरो मोखौ फाननानै नायबाय, मोखौ मोसा फाननानै नायबाय। दा रांखान्थिनि जेंनायाव दं नङा होमबा? आंखालाव दङ, बिराद खस्थ' जाना दङ दा। रांखान्थिनि थाखायनोथ' आं दा माबायदि मा सिकित्सा खालामबावगोन। नाथाय सरकारनिसिम माबाफोर खावलायनो गोनां दङ? सरकारनिफ्राय एसे राहा मोनोब्ला गोजोननाय मोनो। नाथाय फिसा हिन्जाव संगीता बर'नि केन्सार जानायखौ मोजाङै मोजां हामोबा मोजां मोनगौमोन। बेसेबांसोआवलासे फरायदोंमोन? स्कुल फरायनाया हाई सेकेन्डारि लिरदोंमोन, नाथाय बेमारनि थाखायनो मोजां जानो जायासै। नाथाय एडमिसन लाबावदोंमोन। एडमिसनखौ दा बेमारा गोलैना होननानै लिरनाय मोनासै। मा कलेजाव फरायोमोन? हायथाबारि बिट्टु मन्दिर हाइ स्कुल कलेजाव।